बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव अपारेशन दा समाव जों दङ बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल बिसायख'थिनि 30 गरेस्वर बियाबनि बिजेपिनि बिजाथि गजेन चन्द्र बर' बिथांजों आरो बिथाङा सासे मुंदांखा फालांगिरि जोबोद खस्थ'जों बिथाङा फालांगियाव नांथाबदोंमोन फालांगियाव बिथाङा साक्सेस जादों रङियायाव बिथाङा दा समावहाय फालांगिरि हिसाबै मोनथिसार जानाय बिथाङा फालांगि खालामनाय बिथिंनि गेजेरजोंनो बिजेपियाव गावनि मुंखौ थिसनदों आरो देग्लायनि बिटिसिनि बिसायख'थिनि 30 नं गरेस्वर बियाबाव बिजेपिनि बिजाथि हिसाबै गसंनो ओंखारदों आरो बिसायख'थि दावहायाव नांफुगासिनो दं जों बिथांजों जोङो लोगो मोनलायदों नोंथांनो खुलुमनाय होदों आरो सिबिनाय होदों नोंथाङा सासे मुंदांखा फालांगिरि नोंथाङा फालांगियाव जाफुंसारदों नोंथाङा मा हिसाबै राजखान्थियाव आगान होखो राजखान्थियाव आगान होनाया जाहैबाय मा राजखान्थिया सिगांनो जों दङमोन माने सिगांनिफ्रायनो आं बे बिजेपियाव एसे थाबोनाय जादोंमोन दा बै थाबोनाय हिसाबैनो दा जोंनि रङिया समस्तिनि आन्दारावनो गोलैयो नालाय बिटिसि जिथु 30 नं गरेस्वर समस्तिया दा बै हिसाबै दायित्व मोनसेनिफ्राय मोनसे माने बारगा दायित्व होनायनि उनाव दा जोंनि लकेल माने एमएलए बा माने असमनि माने मन्त्रि भइस कलिता बिथाङा आंखौ बेनि थाखाय जग्य होनानै नारसोमना हरनाय जादों दा बे हिसाबैनो आं बे इलेक्सनाव माने नांनाय जादों आरो नोंथाङा बिजेपिनि टिकेट लानानै बिजाथि जाबाय नोंथाङा माबायदि आसा खालामदों जे 30 गरेस्वर बियाबनिफ्राय देरहागोन जोंहा माने जिथु देरहानाय बे देरहानाय मोनसे ब्लुप्रिन्ट दोङो माने जिखिनि माने माबायाव खामानि मावबाय जों माने मन्थ्रिजों थानानै बा बे जायगाखौ जोंनि माने पकेट माने भट होनना जों मिथिगो जे माने डेभेलपमेन्टआनो जोंनि इस्यु बे इस्युखौ लानानै जों माने दावगादों एक्सुवेलि बे माने इलेक्सनाव दा जिखिनि माने फल'वार दङ बिजेपिनि दा बे फल'वारफोरा मोनसे डिमान्ड होदोंमोन सिगाङाव जे माने बिटिसि इलेक्सनाव जों जिखिनि उसुबिदा मोन्दों दा बेफोर उसुबिदानिफ्राय जों माने परित्रान मोननांगौ बा बिनि माने बिकल्प हिसाबै माने केन्डिडेट बिसायबाय थादों जोंनि मन्थ्रिया बिटिसिआव थांसननानै खामानि मावसोनो हाया दा बेफोरबायदि मोनसे माने कन्डिसनजों फेस जानो गोनां जादोंमोन जायोबा दा बेफोरनिफ्राय माने बेफोरखौ गोजान खालामनो थाखाय बाव माने जिथु रायजोनि डिमान्ड बे डिमान्ड मथे माने बिजेपियाव माने टिकेट होनाय जादों आरो आसाम सरकार बिजेपि आरो बिपिएफ एलायन्सआव दं सेन्ट्रेलावबो बिपिएफनि रल दं बिटिसिआव माने एलायन्स जानो हादिया बिटिसिआव एलायन्स जानाय बाथ्राया ओरैबायदि जे माने बिटिसिआव सिगांनो माने बै पलिसिया दंमोन जे माने जिथु बिटिसिआव थारमाने जिथु स्टेट गभर्नमेन्टआव माने पन्सायत लेभेलनि जिथु काउन्सिलथ' बिटिसिआ काउन्सिलाव थारमाने एलायन्सखौ लाखिया बेफोरबायदि सिगांनिफ्रायनो मोनसे आल'सना जाबाय थादोंमोन आल'सना जायोबा बेयाव माने हाग्रामाजों मोनसे टक जादोंमोन बे सिगाङाव जे माने जिथु एलायन्स जाबा माने सन्मानजनक भाबै जानांगोन नङाबा माने खुला माबा माने गावबा गाव माने फ्रेन्डशिपआव गेलेनो थांगोन होननानै दा बै माने बिथिङाव माने हाग्रामा बिथाङा माने सिगांग्रो गावनि माबाखौ जिथु केन्डिडेटफोरखौ डिक्लेयार खालामना होबाय दा डिक्लेयार खालामना होनायाव जेबो आल'सना गैयालासिनो एसे उसुगुदु जादों आरो दा उसुगुदु जानाय हिसाबै दा माने बिजेपिया माने हारसिं माने डिसिसन लानो गोनां जाहैबाय आरो
जे माने एरख'जाना दोननाय बायदि जाहैबाय एलायन्स थानायनि उनावबो ओंखायनो दा बेफोरबायदि डिसिसनखौ लानाय जादों नोंथां बुंनायदों जे बिपिएफजों एलायन्सआ जागौमोन जे सनमानजनक भाबै जानांगौ बिजेपिनोबो जायगा हगारनाय दा बिथांमोना डाइरेक्ट गावसोरनि केन्डिडेटखौ फोसावलांबाय बिजेपिजों खुनु डिसकासन गैयामोन बिनि दाय होनाय जादों नोंथाङा गरेस्वर बियाबाव देरहागोन ने देरहानायाथ' 100% देरहा माबोरैहाय देरहागोन दा देरहानायनि पलिसि दङ जोंनि बेखौ माने गेजेराव माने निउसाव बुंजाया आदसा ना बाथ्रा जादों मा गरेस्वर बियाबनिफ्राय जायनाखि दा एम जागासिनो दङ एमसिल देरहाबोदों महेश्वर बसुमतारी बिथांनि जेनाखि स्ट्रं रल बिथाङा एम जानानै दङ बिटिसिनि दा बिथांजों नोंथाङा बोरै कन्टेस्ट खालामनो हागोन ना एम जानाय जिथु माने हेरि पिरियड दा पिरियड माने टाइमाथ' माने एक्सपायारि जाबाय बे माने थांबाय बारग'बाय दा जिखिनि दङ बिथांनि मावैयाव बहुतखिनि माने असन्तुष्ट दङ बिसोर माने रायजोफोरनि सायाव माने जिथु देरहानायनि उनाव हगारना दोननाय रायजोनि माने रायजोजों नांफायो रायजोजों थाफायो रायजोनि जि उसुबिदा दं बेफोरखौ माने सल्भ खालामनाय दा बेफोरबायदि बहुद माने माबानिफ्राय गोजान जाना थायो माने देरहानायनि उनावनो एम जानायनि उनावनो बिसोर गोजान जाना थायो रायजोनिफ्राय दा बेफोरबायदि उसुबिदाखौ जों माने सिगांबो नुदों सिगांबो बुंबोदोंमोन रायजोनि सिगाङाव जे माने आरो माने बिथाङा माने जिथु डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौमोन दा बे डेभेलपमेन्टखौ बिथाङा एखेबारे माने मावा माने गाव थाखा माने बुथुमनायानो बिनि माने एम गदि जाना थायो आरो ओंखायनो रायजोफ्रा दिनै बिथांखौ एकदम एरख'नानै दोनखानो नागिरदों आচ্ছা बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय इउपिपिएलनि माने सापर्टआ गोबांथार जादों मा होननानै बुङोब्ला एबसुआ इउपिपिएलजों दं होमबा नोंथांनि बियाबाव इउपिपिएल जाना जायनोखि गसंदों बिथाङाथ' गोबां भटआव देरहानायनि सम्भावनाया बांसिन जाबाय थादों इउपिपिएलआ देरहानायनि सम्भावनाया जोंनियाव गैया मानो होनबाथाय माने आबसुनि जिखिनि प्रभाब दंमोन प्रभाबा दंमोनबाबो जे माने केन्डिडेट हिसाबै थारमाने गैया दा केन्डिडेटआ सिगाङाव मावखानाय सिगांबो एमसिएलए जानाय बिथाङाबो माने बिथांखौ दोनथ'नानैनो महेश्वर बसुमतारीखौ होदोंमोन बिथाङा खामानि मावैनि थाखायनो माने दोनथ'नाय बा माने बिनि अल्टारनेटिभ हिसाबै महेश्वरखौ होनाय जादों दा बेयाव साना आरो जों माने बिथाङा आरो माने फैबावनानै माने रायजोनि गेजेराव थाबावनो हागोन बा बिथांखौ गनायगोन होननानै बे मोनसे कन्डिसन दङ आरो दा बिथाङा माने गावनो माने माबा फिल्डआव मोजाङै खामानि मावनो हायाखै माने मानसिफोरजों थाखोमा माने एबसुफोरखौ हगारहरदों एबसुनि गथ'फोरखौ सेंग्राफोरखौ इउपिपिएलनि गथ'फोरखौ हगारहरदों खिन्थु गाव थांफानानै खामानि मावनो हायाखै दा बेफोराव जों माने फेक्टर होननानै सानो आरो नोंथांनि मेइन कन्टेस्टआ सोर जागोन दा मेइन कन्टेस्ट होनायखौनो जों दिनैसिमहालागै मोनथ'वाखै जिखिनि माने जोंनि कन्टेस्टआव थागोन माने बेफोर माने मोनसे इकुवेल लेभेलाव दङ बिसोरो माने इउपिपिएलआनो जाथों बा बिपिएफआनो जाथों आरो बिपिएफआ जोंनियाव एकदम खेबसेबो देरहायाखै दिनैसिमहालागै बे मोनसे माने बिराद गिदिर बाथ्रा आरो मोनसे साव थानाय बायदिसो गरेस्वर समस्तियाव बिटिसि इलेक्सनाव मालाबाबो बिपिएफआ देरहानो हायाखै सिगाङाव माने हाग्रामाया डाबल रुल लायोमोन सासे निर्दलीय होफायोमोन सासेखौ टिकेट होयोमोन दा टिकेट होफानाय आरो माने जिथु माने निर्दलीय होफानाय सासेया माने हाग्रामाखौ जाय रायदों बिथाङासो देरहादोंमोन बै समावबो आरो माने मोनथाम माने टार्म्स माने जाबोबाय जाय माने हाग्रामाखौ रायदों निर्दलीय गेलेनानै बिसोर माने देरहाबाय थादों माने जोंनि गरेस्वरनि हिस्टरि आरो नोंथाङा दा समावहाय बिजेपिनि केन्डिडेट नोंथाङा हाग्रामाखौ रायगोन नामा नाय मोनसे परिबर्तनथ' जोंनि गेजेराव नांगौ जादों जिहेतु 15 बोसोर शासन सालायबोबाय शासनाव थारमाने जों जुदि डेभेलपमेन्टनि मोनसे माने स्टेटासखौ नायोबा थारमाने नुनो मोना जों बाराखिनि नुनो मोनाखै आरो जितु सेल्फ इन्टारेस्ट माने मानसिफोरा जिखिनि सोरबा भिसिडिसि जादों सोरबा माने जितु वार्कार जादों बिसोरो जिखिनि माने डेभेलप बिसोरखौ नायोबा माने टटेलि करापसन जानानै माने थानाय बायदि मोनो आरो जितु जों मोनसे टाइमाव माने थांनाय 5 बोसोराव जितु एमजिएनरेगा बा बिटिसिआवथ' बारा बिदि पेकेज थासोआ जिखिनि पेकेज थायो एसे एनै खामानि मावो खिन्थु जितु माने ब्लक लेभेलनि खामानि मेनलि
बे ब्लक लेभेलनि खामानिया माने जितु माने हाउसिं बोर्ड होननाय मोनसे सेन्ट्रेलनिफ्राय मोनसे बिसोरखौ लाफानानै इनकुरि जादोंमोन जे माने बेसेखिनि डेभेलप जादों बे डेभेलपमेन्टआव मोनसे माने फिक्सारा जादोंमोन जे माने एमरेगानि आन्दाराव जिखिनि आसनि जादों अनलि 7.10 नामा जादों गरेस्वराव नोंथाङा सोरखौहाय नोंथांनि गाहाय प्रटेस्ट होननानै सानो जों एक्सुवेलि दिनैनि तारिखाव जिमान जि जाबाबो BPF जोंनो जागोन होननानै सानदों मानो होनबाथाय बिसोर रुलिं माने जाना दंमोन जितिया रुलिं गभर्नमेन्ट हिसाबै आरो सासे EM हिसाबै माने बिथाङा एसे थाखा फैसा माने बाहायगोनथ' बे एकदम माने स्पस्ट आरो दा बेजों एसे माने कन्टेस्टआव फैनो हागोन आरो खिन्थु बेलेग माने फैनो हाया आरो बेसेबां भटआव नोंथाङा देरहागोन जोंथ' दिनैनि तारिखाव माने बेसे होनबाथाय जों माने सिमा गैयै भट लानायनि सिन्था खालामदों खारन मानो होनबाथाय जों जितु BTC इलेक्सननि उनावनो जोंनिया माने एसेम्बलि इलेक्सन जागोन बे एसेम्बलि इलेक्सनाव जोंनि माने जोंनि जितु माने मन्थ्रि दा बिथांनि माने इलेक्सनाव फैखादों बिनि उननो ओंखायनो जों सानदों मा देरहानाया जोंनि माने इसु नङा माने जों बेखौल' लायाखै आरो जे माने जों जेसेबां हायो माने 30,000सो जों माने क्रस खालामगोन होननानै जों सानना लादों आरो 30,000 भट मोननानै नोंथाङा देरहागोन लोगोसेनो मोनसे खोथा जाहैबाय जे नोंथांनि भटार्सफ्रा भटार्स माने मा हारिनि भटार्स दं नोंथांनाव जोंनियावथ' बहुत कास्टनि मानसि दङ जोंनियाव माने जिखिनि माने मिक्सिं आरो गासिबो जे माने जेनेरेल कास्टफोर जिखि जों बुङो राजबंसि दोङो कलिता दोङो नाथ जनगोष्ठी दोङो बिहारि दोङो मार'वारि दोङो बा बेंगलि दोङो बाङालि दोङो दा बेफोरबायदि माखासे दोङो मुस्लिमबो दोङो मुस्लिमा दिनैनि तारिखाव माने जेसेबां जों नुदों UPPL आरो माने महेश्वर बसुमतारी एसे बारा दोङो बेनि बादैबो माने दिनै बर' दोङो बर'आवबो माने बिसोरनि माने गेजेराव माखासे प्रभाब दोङो बिनि उनावबो माने सुरेन बर' दोङो बिथाङाबो दोङो कंग्रेस दोङो दा बिसोरनि जिखिनि भट दोङो माने 16,000 माने 16,000 जितु भट दोङो बै माने गासिबो माने डिभाइड जाजोबगोन दा बेफोरखौ माने जों माने 16,000 थाबाबो बेखौ फेक्टर होनना सानाखै ना माने मोनथिनायाव सुरेन बर' उदां बिजाथि बिथाङा 2 बोसोर आगोलनिफ्रायनो मबिलाइज खालामनायाव नांफुदों महेश्वर बसुमतारी बिथाङा EM खा बिथाङा जोबोर हल्ड दं पबित्र बसुमतारी नोंथांनि कन्टेस्टर बिथाङा UPPL निफ्राय कन्टेस्ट खालामदों आरो UPPL आ मोजां हल्ड दं जिहेतु BTR सुक्ति जानायनि उनावहाय एबसुआ बिराद बर' रायजो राजानि सेरावहाय माने बुंगासिनो दङ जे जों बड'लेण्ड रायजो मोननायनि लामायाव थांबाय बे हिसाबै बर' रायजो राजाया बा बे ओनसोलनि रायजो राजाया बे UPPL खौ सापर्ट खालामनो थांगासिनो दङ दा नोंथाङाथ' जि समावहाय टिकेटखौ मोननाय जादों BJP निफ्राय दा बियोथ' गोबाव सम आगोलनि प्रिपारेसन जेबो गैयामोन दा गोदानथारमोन दा नोंथाङाथ' मबिलाइज खालामनो खाबु मोनाखै आरो नै दा समाव कर'निया भाइरासनि इसु लानानैहाय मबिलाइजआ फुराफुरि बन्द' जानानै दङ नोंथाङा माबोरै 30,000खौ मोननायनि आसा खालामदों नङा जोंनि माने बाथ्राया स्पस्तखा जों माने सिगांनिफ्रायनो जोंनिया मोनसे फ्रेम दंखायो जों माने जिमानखिनि माने मन्थ्रिजों माने थाफानानै जिखिनि डेभेलप खालामनांगो दा बेफोर एरियाखौ जों नायखानाय दं मोनसे माने पार्मानेन्ट जोंनि माबा दंखायो माने भट दंखायो माने जिखिनि फल'वार दङ माने मन्थ्रिनि फल'वार थानाय बिथाङानो माने लिड खालामबाय थायो आरो थांलाय फैलाया माने माखासे दङ आरो माने मन्थ्रिजों माने BTC आवथ' माने साफिसियेन्ट माबा नंखाया बेयाव माने डेभेलपमेन्टनि खामानि जासोखाया माने लामा मोनसे गिदिर बानायनो हाया माने बेफोरबायदि मोनसेबो लामा गैया जे महेश्वर बसुमतारी बा माने BDC निफ्राय माने मावनाय आरो लामा जेसेबां गिदिर लामा बानायदों माने बेफोरो गासिबो माने जोंनि मन्थ्रिनि दारा जादों आरो दा ओंखायनो माखासेफ्रा माने ओरैनो बिरुद्धि जाखाना दङ माने जेनेरेल कास्टफोरा जे माने BPF आ जोंनि माने खामानि मावा जोंखौ नाया मोनसे भितरि माने कमनेल मोनसे माबा सानना लायो आरो सानना लायोबा बेफोरबायदि मोनसे माने अल्टारनेटिभ बिसायदों आरो BDC निफ्राय मोनसेल' गिदिर खामानि जादोंमोन जोंनि गरेस्वर समस्थियाव बे जाहैबाय मोनसे माने पुथिमारिनि सायाव ब्रिज बानायनाय बे पुथिमारिनि सायाव जितु ब्रिज बानायनाय बियो थारमाने 2009 माने अपेनिं जादोंमोन अपेनिं जानानै दिनैसिमहालागैबो जायाखै जाफुंनो हायाखै
दा रायजोफ्रा माखासेफ्रा सोंदोंमोन जे माने बे ब्रिजआ मा जागोन जोंनि मन्थ्रिखौबो सोंबाय बेफोरबायदि जुदि थायोबा मा जागोन माने महेश्वर बसुमतारीखौबो रायजोफ्रा माने सामना-सामनि खालामनानै सोंबाय माने खाथियाव जिरायहोनानै दा जोंनि मन्थ्रिया बुंदोंमोन जे माने बेखौ माने जुदि माने बिटिसिया सारेन्डार खालामोबा जों बेखौ मावना होगोन होननानै माने बुंदोंमोन आरो आदसा मावना होगोनबा ओमफ्राय बिटिसिया बेखौ सारेन्डारबो खालामा मावनाबो होआ जिथु माने मेन माने गरेस्वरजों थांनाय रङियानिफ्राय मोनसे कानेक्टिभिटि माने ब्रिज बे बिराद गिदिर बाथ्रामोन आरो माने बिटिसिनि थाखाय बेनो गिदिर खामानिमोन आरो बेनो जाफुङाखै दा बेफोरबायदियाव माने रायजोफ्रा एकदम फोथायनाय गैया दिनै जुदि आं माने इलेक्सनाव थांनानै गम मोनदो माबाफ्रा माने रायजोनि गेजेराव थांनानै गासैबो आवग्रि फैजोबो जे माने माखौ माने लानानै आवग्रि माने सोब बिखो जायाखै लामा जायाखै माने बेफोरबायदि मोनाखै सोरबा माने खुन्दुं रानदो न'नैनो रानदो माने जिखिनि जब कार्डफोरखौ गथाय चेयारमेना लाजोबना थाखा फैसा दिहुनजोबनानै माने लायो जेराव माने 5 लाखनि 10 लाखनि खामानि बेयाव माने 50,000बो खामानि जाया दा बेफोरबायदि जादोंबा जोंथ' दा गारिखौनो लांनो हायाखै किसुमान जायगायाव दिनैसिमहालागै जिथु ब्लक लेभेलाव खामानि जानांगौमोन दा बेफोरखौ नुदों माने लङा बायदि दैमा बायदि जाना दं खायसे जायगायाव दा जों सानो माने इमानखिनि माने MG एनरेगाया ओरैबायदि आसनिमोन सेन्ट्रेला ओरैबायदि जायगायावसो होयोमोन MG माने एनरेगाखौ जे माने सोरनियावबा 5 बोसोर होयो सोरनियावबा 10 बोसोर होयोमोन जे माने जेराव एकदम डेभेलपमेन्ट गैया डेभेलप जाथाराखै दा बेफोरखौ सेन्ट्रेला मोनसे सिन्था खालामनानै जे माने 5 बोसोरनि थाखाय जत माने डेभेलप जायाखै दा जोंनि बिटिसियावथ' कन्टिनिउ जादों 15 बोसोरानो माने MG एनरेगानि माने 15 बोसोर नङा 12 बोसोरसो जाबाय फार्स्ट टाइमावथ' स्किम वाइस माने जादोंमोन दा बेफोरबायदियाव दा माने आनलिमिट जिथु फान्ड बेखौ इउटिलाइज खालामनो हायाखै माने जिखिनि माने फान्ड फैनांगौ बिसोरो खालि मा गावसोरनियाल'सो जानांगौ गावसोरनि माने भट थाबासो माने बानायनांगौ बेफोरबायदि कन्डिसन नुदों आरो नोंथांनि जबाना मा रायजो राजानि सिगाङाव प्रतिश्रुति होननानै जों होआ जों माने जिखिनि माने बिजेपि हिसाबै बा माने जोंनि गभर्नमेन्ट माने स्टेट गभर्नमेन्टआवबो दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो दङ दा बेफोर हिसाबै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जि आसनि लादो रायजोनि गेजेराव माने थांदो स्टेट गभर्नमेन्टआ जि आसनि लादो बै माने थांदो जि धरनाव माने स्कुल एडमिसन फ्रि जादों दिनैनि तारिखाव सासेबो सिगाङावथ' बिराद माने प्रब्लेम जायोमोन माने हाजिरा मावनायफ्रा माने स्कुल माने गावनि गथ' गथायखौ फरायहोनायाव माने बेफोरनिफ्राय फ्रि जादों किताब फ्रि होदों दा माने सासे गरिबनो माबायदि नांगौ जेनेबा न' गंसे नांगौ दानि न'आथ' सिगाङाव जिबायदि 75,000मोन दाथ' माने बहुतखिनि बारायना होदों माने मोननै रुम बारान्दा थानाय रुम बानायना होदों दा बेफोरबायदि माने स्किम लादों माने सासे मानसिनो न' नांगौ न' होदो माने मोजां पार्मानेन्ट सिस्टेम बेफोरबायदि नङा माने माखौबा थिं दोसथाबनानै माने फैसा जानाय बेफोरबायदि सिस्टेमखौ खालामाखै बेफोरो माने गथाय मोनसे माने माबाफोरखौ माने मजबुत खालामबोबाय थादों गरिबफोरनि थाखाय देरहाखांनायनि उनावहाय नोंथाङा बबे इस्युखौ फार्स्ट प्रायरिटि होगोन फार्स्ट प्रायरिटि होनोब्ला माने मोननैसो ओरैबायदि नट खालामना दोन्दों आं लामा आरो माने दैबाना जायोबा माने अखा हायोबा थारमाने लामाजोंसो दै थाङो माने बिराद दुखुनांथावना बाथ्रा दानि गामि गेजेराव हाबोबा जों मालाबाबो बेफोरबायदि पिक्सारखौ सानामोन आरो दा बेफोरबायदि लामा दंबोयो होननानै दा बिटिसिया मा खालामबाय थादों आरो जोंनि लकेल माने जितु स्टेन्डिं दा माने थानाय इएमआव मा खालामदों बे मोनसे आंनिबो प्रश्न जाना दङ दा बिथांमोना मा खालामदों एक्सुवेलि दा ब्लकखौ बाहायनो हायाखै ना गोसो गैयै माने जादों बिसोरो माने रायजोनि गेजेराव थांनानै बेफोरबायदिखौ मावनायनि थाखाय दा बेफोरबायदिखौ जों माने जों गावनो कुइसन खालामदों दा दिनै दा रायजोफ्राथ' माखासेया बुङो माने बेफोरबायदि जोंनियाव फैयानोखा इलेक्सनाव माने फैयो माने बिनि उनाव माने फैया सोरनियावबा फैयो सानसे खिन्थु रायजोनि माने मोजां गाज्रि रावखौबो सोङा दा बेफोरबायदिखौ जों नुदों आरो फेस खालामोबा आरो मोनसे बाथ्रा जाहैबाय मा मिन्थिबायना जों माने मोनसे बाथ्राखौ माने स्पस्ट बुंदों माने रायजोनि गेजेराव जों रावखौबो दिनैसिमहालागै रायाखै दे जों माने माबायाव मिटिं सिटिङाव थांदोंबाबो रावखौबो जों माने डेभेलपमेन्टनि इस्युखौनो जों लाना बुंदों जे माने जों मा खालामबाय थादों आरो जों मा खालामगोन बेखौल'सो जों माने लानानै रायजोनि गेजेराव थांदों दा माखासेफोरा माने सिगाङावथ' जोंखौ नुवाखैमोन दा बिजेपियाबो केन्डिडेट होगोन बेखौ सानाखैमोन
दा जिहेतु जोंनि माने उत्थान माने जौगानायखौ नुनानै गासिबो दा जोंखौ माने टारगेट खालामबाय थादों टारगेट खालामबाय थानाय डेट मिन्स मा जोंनि फिक्सारा जों क्लियारखा जों रावनिबो सिङाव थाङाखै आरो जों रावनिबो थांखाया आरो जों मालाबाबो खर' बुंलाया जों खर' बुंलायगोन मात्र रायजोनि सायाव बर' हारि थामोनथानि बिथिङाव बिजेपिनि रल जों नुबोफेराखै बिटिसि एकर्ड खालामदों बेवहाय बिजेपि सरकार दंमोन आरो दाख्लैयो सुक्ति जाबाय बेवहाय बिजेपि सरकार बेखिनि मावनायनि अनगायै आसामाव बिजेपि दोलोआ बर' हारि थामोनथानि खामानि मावनाय जों नुबोफेराखै दा बे बाथ्राखौ बेलेगाव मा जादों मिथिया जों माने जोंनि गेजेराव जोंनियाव प्रतिथा बाथौ मन्दिराव माने जोंनि मन्त्रिनि एमएलएनि बा माने एमपिनि फान्डफोरखौ जों माने होबोखादों जों गावनो प्रेक्टिकेल दिनैनि तारिखाव माने मोनसे मोननै थालांनायखौबो नायबोनो होदों जोंनियाव माने रङिया समस्थियाव ओरैबायदि माने खामानि जादों मालाबाबो बर'फ्रा एमएलएनि मोखांखौनो मोजां नुवामोन इलेक्सननि बायनायनि उनाव मा डेभेलपमेन्टनि बाथ्राखौथ' दोनथ' रास्ता बदलि बानायनाय बाथ्राखौथ' दोनथ' जे माने मालाबाबो नुफेराखैमोन मोजाङै दा जि धरन माने थांलाय फैलाय खालामो दा जिखुनु माने प्रब्लेम जायोबा बेयाव नुजाहैयो सोरबा एसे काज कर्म जायोबा बेयाव सहाय होयो दा बेफोरबायदि माखासे बर'फ्रा माने द्लामै माने दोङो सोरबायाथ' हिनजावफ्रा दिनैनि तारिखाव जों नुदों बिपिएफनि मानसि थांदों सोरबा माने महेश्वर बसुमतारी थांदों बेयाव माने हिनजावफ्रानो खारखोमा जालायनाय जादों जे माने बिपिएफजों जों नुजाया दा बेफोरबायदि कन्डिसनबो फैदों खारन बेफोरो माने गथायखिनि माने जिखिनि जोंनियाव बाथौ धोरोम माने बांसिन दोङो बाथौ धोरोमाव गथायखिनि टटेलि माने फान्ड मोनसे नङा मोनसे होदों मालाबाफोर जुदि माने एमएलए फान्डखौ एमएलए एलएडिनि फान्डखौ जुदि गोलैयाखैबाबो बाव गावनिफ्रायनोबाबो बे मादाल सादाल बेफोरखौ बायना होदों आरो बेफोरो ओंखायनो बर'फ्राबो माने सेटिसफाइ गासिबो सेटिसफाइ बेयाव माने खुनु धरनाव बेफोरबायदि डिफारेन्स गैया आरो बड'लेण्ड क्रिएसन बुंनो थाङोब्ला बे सोमावसारनायजोंनो फैनाय दा बे हिसाबैहाय सोमावसारारिफोरखौ सोमावसारनायाव इनभल्भ गोनांफोरखौहाय बांसिन प्रायरिटि होनाय जायो बड'लेण्डनि पलिटिक्सआव नोंथाङा मा रल दं बे बाथ्राखौ दा दिनैनि तारिखाव होनबाथ' बिराद दुखुनांथाव माने मोनसे माने एक्साइटेड जालाङो माने बे बाथ्राखौ बुंबा खारन माने सोर सेक्रिफाइस खालामदों सोर सेक्रिफाइस खालामाखै बेखौ माने रायजोआ मिथिगो दा बे टाइमाव बेफोरखौ बुंबा बोरैबा जायो दा जिखिनि माने पिस एकर्ड खालामबाय बिटिआर दा बै बिटिआर माने एकर्डनि उनाव संगठना मा अबस्थायाव दोङो सोरदो मा जाना दोङो माने सोर बायखांजादों सोर माने निउट्रेलि दोङो दा बिनि खुनु माने माबायानो गैया जों जेसेबां फिल्डआव खामानि मावदोंमोन बर' आन्दलनाव जिखिनि जों माने बैसो जेसेबां जाबोदों बै बैसोनिफ्राय माने गासै बांसिन माने माबाखौनो माने टाइमखौनो जों माने बर'नि मुभमेन्टआव होबोदों दा बै बाथ्राखौ जों माने जेनेरेल मानसिफोरनि गेजेराव बुंनो हाया बे मोनसे आन्दारग्राउन्ड गोदै जाना दङ खिन्थु दिनै जुदि सानोबा आरो सोरबा बुङोबा माने जातिनि सेन्टिमेन्ट देखायोबा माने जोंनि सिगाङाव जानाय नङा बायदि जों मोनना लायो खारन मानो होनबाथाय दिनै एनडिएफबिनि जिखिनि फेक्सन दङ जिखिनि सिगनेटरिखौनो बुंबाय आं सिगनेटरि जिखिनि दोङो बिसोरो मा सहि खालामदो माने दिनैसिमहालागै सोरबा मिथिगोन ना मिथिया बिनिबो सन्देह दोङो खारन सोरबाया बुंदों प्रमदआ सेस खालामबाय प्रमद बर'आ माने जे माने लांफानानै बेफोरबायदि खालामबाय खिन्थु सिगांनिफ्राय जिथु माने आल'सना मोनसे मेम'रेन्डामावनो माने रायज्लायबोबाय थादोंमोन बर'आ दा बाव माने सिगांनिफ्राय माने जोंनि माने चेयारमेन माने धीरेन बर' बिथाङाबो रायज्लायबोदों गबिन्द बिथाङाबो रायज्लायबोदों माने जोंनि रन्जन दैमारि ग्रुप बिथांमोनाबो रायज्लायबोदों माने सावरायग्रा ग्रुपखौ जों बुंनो थाङा खिन्थु रायज्लायबोना मोनसे फेक्सन जानायाथ' बारा दिन जायाखै नंगौना नङा बे मोनसेयानो जिमानखिनि डेभेलप जालांदो आपग्रेड जालांदो आल'सनाया जिसिमहालागै थांदों दा बैसिमहालागै समानैनो दङ बिसोर समानैनो थांनानै एग्रिमेन्ट खालामदों माने ओरैबायदि उखा टाइम होआखै जे माने हरसेनि भितरावनो खालामनांगोन होननायथ' होआखै टाइम होआखै माने मोनसे टाइम होदो जे माने उमुक तारिखनि भितराव जों माने एग्रिमेन्टखौ खालामगोन दा बेफोर गोदैयाव बिसोरनि गेजेराव जितु इउनिटि गैथारै बि माने पिस एकर्ड खालामनायनि सिगाङावनो गावस्राजोबना दङ दा बिसोर माबायदि जातिनि सेन्टिमेन्ट बाथ्रा बुंनो बिटिआरआ दिनै जि सुक्ति जादों
जितु पिस एकर्डसो जादों बेखौथ' इमप्लिमेन्ट जादों होनना बुङाखै जुदि इमप्लिमेन्ट जानायबा बिटिआरआ जुदि माने जुदि दिनै सुक्ति जानानै माबा मोनसे मोन्दों होनना जुदि सानोबा दिनै बिटिसिनि इलेक्सन जानाङामोन बिटिसिनि इलेक्सना मानो जाखो बिटिआरनि इलेक्सन जानांगौमोन जितु माने एक्सपान्ड खालामनाय माने एरिया एक्सपान्ड जानाय दा बेफोर बाथ्रा इसुखौथ' गारजोबदों बिटिआरआ इमप्लिमेन्ट जानांगौ जाया बेखौथ' रावबो गोसोआव लायाखै गावबा गाव खामानि मावदों गाबोन इएम जानानै सोरबा माने पलिटिक्सआव थानानै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन होननानै जों साना मालाबाबो जों माने दिनै सेन्टिमेन्ट जानानै जुदि दोङोबा जोंसो दोङो जों खारन जोंखौ मालाबाबो खबर लायाखै जातिखौ मालाबाबो खबर लायाखै बिसोरो एग्रिमेन्ट खालामनायनि उनाव जि खालामबाय बिसोर माने पलिटिक्सआव इनभल्भ जाजोब्बाय दा बेफोरबायदि माबायदि माने दिनै थारिखआव 59 जन जेल जाना दंबोयो रन्जन दैमारि बिथाङा फाउन्डारमोन बिथाङा जि समनिफ्राय माने बर'नि आन्दलन खालामबोदोंमोन बे खालामबोनाय माने सिगाङावबो जेल जाना दोङो दाबो जेल जाना दोङो दा बिनि फारसे रावबो जेबो बुङा माने मागोदि बर'आ माने जातिया सोरखौ भेलु होदों माने संगठनफोरा सोरखौ भेलु होदों दिनैनि थारिखआव बे बाथ्राखौ आं सोंनो लुबैयो एक्सुवेलि बिजेपिया गासै 23 बियाबाव 23 समस्थियाव कन्टेस्ट खालामनो आवगायदों सरकार जानो थाखाय 20 नांगौ मोनबेसेयाव देरहागोन देरहानायाथ' जोंनि पलिसि दोङो जों सिगाङाव माने बे इलेक्सन माने गेलेगोन होनना जिथिया माने टारगेट खालामबाय मोनसे सांगठनिक माने खबा खालामनायनि जरियते जों सुक्तिखौ नायग्रोदोंमोन एरिया माने मोनसे सार्भे खालामनाय बायदि खालामदोंमोन जेराव माने देरहाथावना बाव होनाय जादों दा बे हिसाबै जों गासै माने समस्थियावनो देरहानानै सरकार गठन खालामनो हागोन आरो जितु खाखननि नामाव जितु अपखाखन खालामबाय थादों बिटिसिआव दा बेनिफ्राय माने रायजोखौ मोनसे न्याय होनो हागोन होननानै आं सानो आरो बिपिएफआ बुंबाय थादों जे बिजेपि आरो एजिपिखौ लाफानानैनो माने बिपिएफनि सरकार जागोन बिटिसिआव दा एजिपि होननायथ' जोंनियाव नायगिरनानै मोना जोंनियाव ना मोनसेयाव बिटिसिआव एजिपि होननाय सोदोबखौ लाबोआनो मोजां मानो होनबाथाय ना मोनसेयाव कन्टेस्ट खालामबाय थुरिबारि समस्थियाव खालामनो हागोन बे गिदिर बाथ्रा नङा खिन्थु माने रायजोआ गनायनायासो गिदिर बाथ्राथ' दिनै बिटिसि एलेकायाव मोननै माने माबा दिखाव भट जायो मोनसे जाबाय जाति सेन्टिमेन्ट लानानै आरो बे जाति सेन्टिमेन्ट लानायनि एगेन्स्टआव मोननै भट जायो मोनसेया जाबाय माने जितु बर' माने जितु बानायनाय बे मोनसे माने बर'नि सेन्टिमेन्टआव मावबाय जेनेबा भट होबाय मोनसेया जाहैबाय माने बर'नि माने एन्टि हिसाबै माने भट होनाय दा बेयाव जायो आरो बेयाव माने एसजिपि होननानै जेबो थानाय नङा कंग्रेस होननाबो जेबो थानाय नङा जेरै गेलेनो हागोन गेलेनायाथ' गासैनिबो अधिकार दङ गासैबो माने गेलेनो हागोन खिन्थु बिनिफ्राय फिथाइ मोननो हाया ओंखायनो मालाबाबो साननाङाथो एजिपिआ थाफाबानो बिपिएफआ माने सरकार गठन खालामनो हागोन बा इउपिपिएलआ सोरखौबा लाफाबानो माने सरकार गठन खालामनो हागोन जोबथारनाय कुइसन नोंथाङा सासे गिदिर फालांगिरि नोंथाङा पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो नोंथांनि फालांगिया जोबनो लागै थांनोसै नोंथांनि जिउआ मा जागोन उन जिउआ दा जों माने फालांगि होनना बुंबा फालांगिया माने ओरै माने जों जि खालामो एक्सुवेलि पार्मानेन्ट साइजनि माने फालांगि खालामदों जोङो जे माने टेम्परारि नङा जे माने दिनै माने माबा मोनसे सबजि लाबोबाय मैगं लाबोबाय फानबाय जोब्बाय बेफोरबायदि खालामाखै मालाबाबो जों जिखिनि माने फालांगि माने जि बे बिजनेस खालामदों बे बिजनेसा जोंनि कन्टिनिउवास बिदि खुनु प्रभाब गैया जों आरो गाव माने थाफाखानानै माने गाव नायफा बिजनेस खालामनायखौ जों बेखौ मालाबाबो दोनथ'नो हानाय नङा मानो होनबाथाय जोंनि निजेनो जितु माने जितु आरजिनाय बे आरजिनाया थांबाय थागोन जों मालाबाबो सानाखै जे माने बिटिसिनिफ्राय देरहानो हानानै जों माने हा बायगोन बा बिल्डिं लुगोन जों गासैखौबो बेखौ बिजनेसनि गेजेरजों जों गावखौ इस्टाब्लिश खालामना लाबाय जों गावनि फारसे साननो गोनां एसेबां गोसोखाया नोंथाङा बुंबाय थादों जे बिजेपिनि सरकार जागोन नोंथाङा आसा खालामदों जोबोरैनो नाथाय सरकार जायाखिसै नोंथांमोनहा बिपिएफजों लोगो जागोन ना इउपिपिएलजों लोगो जागोन ना अपोजिसनाव थागोन जों क्लियारखा जोंनि बाथ्राया जे माने जोंथ' अपोजिसनाव फैनायनि बाथ्रा गैया मालाबा जुदि जों साप'ज गभर्नमेन्ट फर्म खालामनो हादिया गभर्नमेन्ट फर्म खालामनो हायाबाबो जों सरकाराव एन्ट्रि खालामगोन
सरकारजों थाफागोन ओंखायनो रावजोंबो थायाखै जों दिनैनि तारिखाव माने BPF जों एलायन्स दंमोन स्टेटआव थेवबो जों बिथांमोनजों थाफायाखै ओमफ्राय जों UPPL दोङो UPPL जोंबो जों एलायन्स खालामाखै खिन्थु माखासे एलायन्सनि बाथ्राखौ UPPL आ बुंदोंमोन BPF आ बुंबाय थादों खिन्थु जोंनि जितु निजा बबे माने गेलेनाय बै जों माने निजा डिसिसन लानो हागोन माने बै टाइमाव दा माने एडभान्सखौ बुंनाया जोंनि थाखाय उसुबिदा खारन मानो होनबाथाय जोंनि जि डिसिसना बे डिसिसना दिनैनि डिसिसनजों जानाय नङा खारन माने रिजाल्ट जायोबाथ' जों गाव फर्म खालामखाबाय माने गभर्नमेन्टखौ दाबाय बा जुदि माबायाबाबो थाफानानैबाबो माबा खालामनो थारमाने नोंथांमोनहा क'लिसनाव हाबनानै रुलिं जागोन नाथाय नोंथांमोनखौ लायाखिसै UPPL आबो लायाखिसै आरो BPF आबो जिहेतु बेरेखा खालामबाय नोंथांमोना फ्रेन्डलि मेच गेलेदों होनबाबोथ' कम्पिटिसनानो जाहैगोन दा बे हिसाबै नोंथांमोनखौ लायाखिसै मा खालामनो दा बेफोरबायदि पजिसन फैनाय नङा बायदि मोनना लादों आरो मानो होनबाथाय रावबो मेजरिटि मोननो हानाय नङा बिडिसिआव सिबासो जागोन फार्स्ट बाथ्राया मेजरिटि मोननो हानाय नङा बेखौ सानि लेभेलनि डिसिसन खालामो माने जों ओरैनो थुलमुल भाबै जितु माने स्टेट लेभेलाव माने जोंनि BJPनि माने जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै शिबनाथ ब्रह्म दोङो बिथांखौ एसे माने नायहरनो थिननाय जायो माबायाव BDC लेभेलाव माने गथाय गासिबो दायित्वआ माने जोंनि रङिया समस्तिनि माने बिधायक तथा माने असम सरकारनि मन्त्रि भबेश कलिता बिथांनि माबायावनो दोङो आखायावनो दोङो गतिके सिबा सोर जागोन बा दिनैनि तारिखाव बुंनाया एसे गोब्राब जायो थेवबो जों नुहुरो आरो जों माने बिथां शिबनाथ ब्रह्म बिथाङा माने बाराखे रुल लानाय नुदों दा जुदि समा थिनोबा बिथाङा जानोबो हागोन नोंथाङा जोबोद गोजोननाय होदों नोंथाङा जोंनो बेखिनि टाइम होनायनि थाखाय आरो जों उनाव सम लाबावनि बिसायख'थिया दा दिन्दां जानानै दङ फैगौ 27 एप्रिल खालि BTCनि खुंथाय सोरखारा आयु जोबगोन बिनि उनावहाय मा जागोन बुंस' हायाखै ना राष्ट्रपति शासन जागोन ना बे सरकारखौनो माने 6 दाननि थाखाय फोलावबावगोन बुंनो हानाय जायाखै बे जाहैबाय कर'ना भाइरास इस्युखौ लानानै माने गासै मुलुगानो लकडाउन आरो भारतआवबो लकडाउन आरो बेनि माने रिजाल्टआ जोंनि बड'लेण्डआवबो नांफैदों आरो बड'लेण्डआव बे परिबेसा बांसिनै गोहोम गोलैदों मानो होनना बुङोब्ला दिनैनि समावहाय माने खुनु पलिटिकेल पार्टिया एबा बिसायख'थि दावहायाव बारसोमनाय रावबो बिजाथिया केम्पेइन खालामनो मोननाय जायाखै बेयो जाहैबाय दिन्दांनाय थासारि दा इलेक्सना माब्ला जागोन बुंनो हानाय जायाखै नोंथाङा मा आसा खालामदों जों जिमानखिनि मोनदाङो माने जितु कर'ना भाइरासनि जितु आतंक बे बिश्वआवनो जादों खिन्थु जोंनि माने इन्डिया गभर्नमेन्टआव दिनैसिमहालागै माने बेफोरबायदि माने भारतआव बेफोरबायदि इसिबां जानायखौ नुनाय मोनाखै माने बेलेग माने देशनि माने पलिसियाव एसे माने गोलैदों माने जों जिखिनि मिथिना मोन्दों जे माने जितु एक्सटेन्ड जागोन माने कर'ना भाइरासनि थाखाय जितु लकडाउननि जितु एक्सटेनसना बारा जासिनाय नङा आरो बेखौ माने स्टेट माने हिसाबै माने स्टेट लकडाउन हिसाबै माने राज्य तो राज्य आरो थांलाय फैलाय माने माबा जेराव प्रभाब गैया दा बेफोरखौ माने माने लकडाउन खालामनायनि सिन्था सरसा खालामदों होनना जों मिथिनो मोन्दों इलेक्सना थाबैनो जागोन जोंखौ मोनसे माने जों जिथिया सा लेभेलाव माने सोंना नायो बेखौ बुंदों जे माने दिनैसिमहालागै भट अफ कन्डाक्टखौ बोखाराखै नमिनेसनखौ जोंखौ केन्सेल खालामाखै खोब माने सर्ट टाइमावनो जागोन आरो माने दिनै माने 14 दिन जुदि एक्सटेनसन जाबायबा माने 14 दिननि उनावथ' बारा दिन नंखाला माने नमिनेसन होखानाय दोङो जेथिया दा बेनि उनाव 7-8 दिनसो टाइम होनानै माने इलेक्सनखौ फाथिगोन होनना जों सानो आरो मानो होनबाथाय माने बेरामाथ' माने थाबाय थागोन बोसोर नाङै थाबाय थागोन खिन्थु गभर्नमेन्टआथ' नांथारगोन माने 6 मान्थ माने एक्सटेनसन होननाय बुस्थु नङा एक्सुवेलि एक्सटेनसन नङा बे जितु माने पिरियड माने BTCनि पिरियड बे पिरियडआव जोबनायनि उनाव मोनसे गार्जेनशिप नांगौ जायो गार्जेनशिप हिसाबै मोनसे रुल थानाय हिसाबै माने रायजोफोरनि आखायाव थाङो जितु माने रुलिं गभर्नमेन्ट थायाबा माने साननैनि थाखायबो जानो हागौ बा सानथामनि थाखायबो जानो हागौ बा माने अनिर्दिष्ट कालनि थाखायबो जानो हागौ बे मोनसे माबा आरो माने 6 मान्थनि आन्दाराव जानांगौ आरो माने बे सिमा आरो 6 मान्थआ बै हिसाबै माने सरकारा जिथिया माने बेखौ कन्ट्रल माने
माने लाबोनो हागोन बेरामखौ होमबानो बिनि उनावनो माने डिसिसन खालामनानै बेखौ माने फाथिगोन होनना जों मिथियो। गोजोननाय होदों नोंथांनो आरो जों बेखिनियावनो दिनैनि बे सावरायनायखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय। जोबथारनायाव आं मोनसे माने खावलायनो सानदों रायजो राजानिसिम जिहेतु दिनैनि बिश्व नाङै जितु महामारि कर'ना भाइरासनि सायाव जिबायदि आतंक जादों बे आतंकनिफ्राय बासिनो थाखाय गासैबो जाहाथे न'आवनो थायो आरो लकडाउनखौ मानिनानै बिनि निर्देशना मथे गासैबो मानिना सोलिनांगौ मानो होनबा दिनै नाय माने कर'ना भाइरासआ ओरैबायदि बुस्थु जे माने सासे जानायनि उनाव गासै फेमिलियाबो जायो माने स्प्रेड जायो दा स्प्रेड जायोबा बे मुलि ओंखारबाबो माने जुदि गासैबो न'आ जुदि जायोबा जोंनि थाखाय बहुद खहा जायो आरो बे माने जितु बैसो जानाय मानसि दा बेफोरनिफ्राय माने बारग'नांगौबा एक्सुवेलि एकदम न'आव थानांगौ एकदम न'आव थानायानो जोंनि सेफटि माने ओंखायनो गासै रायजो राजाखौ माने खावलायो इलेक्सनाथ' इलेक्सन जाबाय थागोन बेखौ माने बारा माबा लायालासिनो केम्पेनिंफोरखौ बन्द' खालामनानै माने गाव न'आवनो सेफटि थाथों होननानै बेखौ खावलायनो सानदों आं गोजोन्थों।